आसामनि रायजोनि बिसायख'थि जाफुगासिनो दङ आरो बे बिसायख'थियाव दा समाव मित्रजोट महाजोटनि महादांगा बुंनो थाङोब्ला बिजेपिनि दैदेननायाव मित्रजोट आरो कंग्रेस पिपिएफ एआइडिएफ रायजो दल असम जातीय परिषदनि महाजोट दा बे मोननै बिथिंनिफ्राय बे जाहैबाय गेदेरथार जुजिनाय आरो बे जुजिनायनि गेजेरजों फैगौ 2 मे खालि गोदान सरकार मोननो थांगासिनो दङ आसामाव मित्रजोटनि जागोन ना महाजोटनि जागोन एबारनि सरकारा बे बिथिङाव नुनो मोनदों जे बड'लेण्डआव मोन 12 बियाबफोराव आथिखालाव बिपिएफ बा एमएलए आवथायनानै दङ आरो फैबाय थानाय समाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ 1 एप्रिल खालि सानजा फारसे थानाय बियाबफोराव आरो सोनाब फारसे थानाय बियाबफोराव जागोन 6 एप्रिल खालि दा समाव जों दङ बड'लेण्डनि सोनाब रुगुंनि बियाब गसाइगाव बियाब बे गसाइगाव बियाबाव खनथाम एमएलए जाफुगासिनो दङ आरो फैबाय थानाय 6 एप्रिलनि बिसायख'थियाव आथिखालनि एमएलए माजेन्द्र नार्जारि बिथाङानो बिपिएफनि बिजाथि जानानै दङ बिथांखौ जों लोगो हमनो हादों दा बे हर गेजेर बुब्लियाव बिथाङा फुंनि 4 रिंगानिफ्राय रायजो राजाजों सोमोन्दो लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव दावबायथिंगासिनो दङ गावनि इलेक्सननि बिसायख'थिनि हाबाफारि एबा बानजायफारिनि बागै गिदिंगासिनो दङ दा जों बे हर गेजेर बुब्लियाव लोगो मोननो हादों सराइबिल बियाबनि बिसायख'थि मावख'आव जों बिथांनो बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों नोंथांनो खुलुमनाय होबाय नोंथाङा 2006 मायथाइ 2006 निफ्रायनो गसाइगाव बियाबनि एमएलए जानानै दङ आरो गसाइगाव बियाबा ओरैबायदि मोनसे बेसेन बरहा होनना बुंनांगोन बा नोजोरथाव समस्ति बियो मानो होनोब्ला बे समस्तिया जाहैबाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि माने समस्ति बेवहाय दङ बर' आदिबासि मुस्लिम नेपालि बायदि बायदि जातिनि मानसिफोर दङ जेराव बिहारिफोरनि बाथ्रा बुंनो हागौ हिन्दी भाषीनि बाथ्रा बेवहाय फैयो दा बेबायदि बियाबाव नोंथाङा माने 2006 मायथाइनिफ्राय 2006 निफ्राय एमएलए जागासिनो दङ आरो फैबाय थानाय बिसायख'थि नोंथाङा बिजाथि हिसाबै गसंबावदों बिपिएफ दलनि टिकेट मोननानै दा नोंथाङा बे बिसायख'थिनि बेसेबां प्रिपारेसन लादों दा आंथ' दाजों खेबथामखौ बारबाय आरो खेबब्रैनि थाखाय दा आं बिजाथि महरै गसंबावबाय जोंनि बिपिएफ थरनिफ्राय महाजोटनि सासे बिजाथि आरो आङो जे नुबोदों 2006 सननिफ्राय जोंनि बे गसाइगाव समस्तियाव देरहानांगौआ खुब गोब्राब क्रिटिकेल मोनसे दा माबा बे समस्ति मानोना बिभिन्न जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेयाव दङ आरो बांसिन सिगां आदिबासि भटारा बांसिनमोन ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्टआव बर'फोरमोन ओमफ्राय मुस्लिमफोरमोन बेबायदि आरो गुबुन गुबुन बेंगलि गासैबो जातिफ्रा बेयाव दंजोबो दा जायनि थाखाय सिगांनि समफ्राव बांसिनानो जोंनि कंग्रेसनिफ्राय देरहाबोबाय थादोंमोन मतियास टुडुआ बे गोबाव सम बियो बेयाव एमएलए जादों ओमफ्राय बिनि उनावहाय जों बर'फोरनि गेजेरावहाय सिगां जोंहा थजेन नार्जारि एमएलए जालाय खेबसे थान बिनि उनावहाय जोङो मोनफिनाखिसै खोमाना लानो गोनां जादों बिनि उनावहाय राजेन मुसाहारि खेबसे जाबाय एजेपिनि समाव राजेन मुसाहारि खेबसेल' थाम जादों नाथाय रायजो राजाफ्रा आंखौ मदद होनायखाय आङो खेबथाम एमएलए जाखांबाय आरो दाबो आं बिजाथि महरै जाबाय आरो बिनि जे जनगाथुनि बे जनगाथुनिखौ नायोब्ला जोंहा बिराद थाब खिन्थु बे बारावहाय महाजुट जानायाव थांनाय बारावबो अबयसे गोबां मानसिफ्रा समर्थकफ्रा बा भटारफ्रा आंनो भट होनानै देरहाहोदों 5 बोसोरनि सिगां आरो दा ओरैबादि नुनो मोन्दों गोबां विभिन्न जाति जनगोष्ठीनि भटारफ्रा भट होग्राफ्रा दा जोंजोंनो दं महाजुटनि पार्टी दिनै एआइडिएफनि केन्डिडेट गैया एआइडिएफनि जेसेबां माने समर्थकफोर दं
बिथांमोनहा जोंनो भट होगोन आं अनेक जायगायाव गिदिंनानै मोनथिबाय आरो बिथांमोनाबो होनबाय जोङो एखेबारे 100% जों भट होगोन BPF नो UDF-नि जायफ्रा भटार्स आरो थिग बेबायदिनो कंग्रेसनिबो जिहेतुके बिजाथि गैया बिथांमोनाबो कंग्रेसफोरनि जायफ्रा भटार्स आरो दैदेनगिरिफोर बिथांमोनहा प्रसार अभियान खालामगासिनो दं आरो आङो जायगा जायगा थांना नुबाय मेल मिटिंफ्राव लोगो लाना नुबाय बिथांमोनाबो जोंनो भट होगोन दा आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव BPF-नि गेजेराव जोंहाथ' मोनसे भट मोनसे दंखायो सिगां हयथ' EPFL-जों जोंजों एसे हयथ' समना समनि भटफोरखौ मोनलायदोंमोनब्लाबो खावनै जालायदोंमोनब्लाबो बे बारावहाय जों एसे बांसिनसो मोनगोन बर'फोरनिफ्राय मानोना दिनै दा BJP गैयियाव थांनाय बाराव जायफ्रा BJP-नि मानसि दंमोन बे मानसिफ्रा गासिबो आंनो होजोबदोंमोन ओमफ्राय बे बारावबो निस्सय बे मानसिफ्रा जुदिवबा EPFL-जों बिसोरहा एलायन्स दंब्लाबो EPFL-जों आरो BJP-जों होमब्लाबो BJP-नि अनेक मानसिफ्रा आंखौ जिहेतुके सिगांनिफ्राय मोनसे सम्पर्क दं आरो आंखौ मोनबाय थानाय खना गफा आं गासिबो जायगाफोरखौ मिथिजोबबाय मानसिफोरजोंबो सम्पर्कआ जेरावबो जाजोबबाय बे हिसाबै बिथांमोनहा होनो जों नोंनो भटखौ होगोन बे रोखोम जानानै दा नुनो मोनदों गसाइगाव हालाम माने बुंनो थाङोब्ला मोननै बियाबाव गोग्लैयो जेरैहाय क'क्राझार सोनाब आरो गसाइगाव नोंथाङा जाहैबाय गसाइगावनि बेनिफ्राय आं नुनो मोनदों आं बे नोंथांनि हालामाव एसे गिदिंदों बेनिफ्राय बेवहाय गोबांथार डेभेलपमेन्टफ्रा जादोंआनो बेखौ नंखाय बुंनो हाया बेनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनांगौ जायो जे BTC सरकार जादों माने BTC सेटआप जादों माने नोंथाङाबो MLA जाजेनदों 2003नि 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड जादोंमोन आरो 2005निफ्राय माने संसदीय भाबै सरकार जाबाय BTC-आव आरो नोंथाङा 2006निफ्राय MLA जादों दा बिसाय बेवहाय माने BTC-निबो पेकेज दङ आरो नोंथांनिबो बेवहाय बाहागो थाबाय दा बेखौ जों नोजोर होदों जे बेफोरनि थाखायनो बे गसाइगाव हालामा डेभेलप जादों बेखौ बुंनांगोन दा बाथ्राया नैबे जादों जे अपोजिसनफ्रा नोंथांनि सायाव गोबांथार जेनेबा माने माबा खालामो अजद लाबोयो कमप्लेन होयो जे बिथाङा मावनो हायाखै मावाखै दा बिदि बुङो दा नोंथाङा मावनो हायाखै होननानै बुङोब्ला माखौ नोंथाङा फोरमायनो लुबैयो मावनो हायैनिथ' बाथ्रा गैया समस्या अनेक दं समस्याफ्रा समस्थिफ्राव दाबो जोबाखै जेरै दै खुरखानाय जायगा दालां माखासे जायाखै इर'सन ओमफ्राय जायगा हयथ' माखासे समस्याफोर गैया नङा समस्याफोरा दं खिन्थु बे 15 बोसोरनि गेजेराव जेसेबांखिनि खामानि जादों जथेस्थ' जादों होननानै आं सानो दंबावो समस्या जोबाखै आरो बुंग्राफ्राथ' बिर'धि दलफ्रा बुंखागोन जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिखौ मा होनदोंमोन गासैबो जाख्ल'जोब्बाय जेबो डेभेलपमेन्ट जायाखै जेबो खालामाखै खिन्थु BTC जानायनि थाखायसोना बेफोर डेभेलपा जादों दिनै अनुस्थान प्रतिष्ठान गोबां बेबायदिनो इउनिभारसिटिनिफ्राय लानानै मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै CIT-निफ्राय लानानै गुबुन गोबां अनुस्थानफ्रा जाबाय दा बे हिसाबै बेखौ जायाखै होनोब्ला बोरै फोथायनो दा बिर'धियाथ' साभाबिक होनखागोन दिनै आंखौबो होनगोन 15 बोसोर MLA खालामबाय खिन्थु दा जेबोथ' मावाखै दिनै नोंथांमोनहा गिदिंना नुबाय जायगा जाबाय लामा लांद' ब्रिजफोर जाबाय ब्रिजआ दंबाबो गासिबो मावजोबनो हायाखै दा बेफोरथ' जाबोदों 15 बोसोरनि सिगां जोंनि बे अबस्था आंनि बे समस्थिया माबायदि अबस्था दंमोन नोंथांमोनहा निस्सय एसे सिन्था खालामब्ला मोननो हागोन मानोना सिगांबोथ' MLA-फोर दंमोन जोंनि दिनावबो थजेनाबो मावलांदों ओमफ्राय माबायाबो जोंना राजेन मुसाहारि बे मन्त्रि हिसाबै मावलांदों होमब्लाबो 15 बोसोरनि सिगां बे रोखोम डेभेलपमेन्टआ गैयामोन अनेक जायगायाव जोङो साइकेल बारनांगौ लामा थामा गैया खिन्थु दा जेरावखि थांजाजोबो जानो हागौ बबेबा जायगायाव फिस जायाखै हास्लाबजोबाखै खिन्थु जेरावबो थांजाजोबो नोंथाङा जुदि जोंनि रिजार्भ ओनसोलाव थाङोब्लाबो नुगोन जेरैबो थांजायो जेरावबो फिस जाजोब्बाय आरो ओरै फै ओरैबो जाजोब्बाय फ्राय जायगायावनो जाजोब्बाय खिन्थु आं बुङा जे गासैबो लामा लांदाव जाजोब्बाय माखासे
गामिनि लामाफोर दं मेइन लामाफ्राथ' फ्राय फाखाजोबसै माखासे गामिनि लामा दं बे जिनिसफोरखौ जिहेतुके बियो गामिनि लामा हिसाबै रड मेप गैयैखाय रड नाम्बार गैयैखाय किसुमान खामानिफोरखौ MLA मावनो हाया दालांफ्रा अनेक दालां दं गामिनि दालांफ्रा ब्रिज नाम्बार गैया बेखौ PWD दाबो टेकआप खालामाखै बे हिसाबै बेफोर ब्रिजखौ खालामनो हायाखै दा बेफोरखौ जोङो डिपार्टमेन्टजों टेकआप खालामनानै बे जिनिसखौ उननि फैगोन दिनफ्राव बेखौ मा नियम निति दं डिपार्टमेन्टआव माने लामानि नाम्बार रड नाम्बार बिनिफ्राय आरो ब्रिज नाम्बारफोरखौ सोसननानै मावफुंजोबनायनि राहा लामाखौ लानांगोन आरोखि दा फैबाय थानाय समावहाय नोंथाङा माने बिसायख'थियाव जुदि केन्डिडेट होदों आरो नोंथाङा थांनाय 15 बोसोराव MLA जाखांबाय दा नोंथाङा फैबाय थानाय समाव बबे इस्युखौ प्रायरिटि होनानै रायजो राजानाव भट बिनो नागिरदों आरो बयनिख्रुइ सिगांसिन प्रायरिटि जाबाय माने इर'सनाव संकस दैनि इर'सन दङ आरो नन BTED एरियायावहाय आंहा 35टा गामि दं 3 GP बेयाव बे संकस दैयानो एखे इर'सन खालामनानै अनेक गामिफोरखौ जालांबाय आरोखि दा बे मोनसे प्रायरिटि एखे फार्स्ट प्रायरिटि मानोना हाया जोंने जुदि इर'सन जाजोबोब्ला आबादारि जायफ्रा बेयाव थानाय मानसिफोर बिसोर जथेस्थ' खहा जायो आरो बेल' नङा इर'सन जायोब्ला दैबाना जायोब्ला गुबुन गामियावबो एफेक्ट जायो आबादफ्रा एफेक्ट जायो गतिके प्रायरिटिया आंना बे इर'सनखौ बे हिसाबै रायजो राजाखौ दा जोंहा अनेक समस्याफोर दङ देरसिन समस्या जाबाय आंहा इर'सन आंनि समस्थियाव आरो बिनिफ्रायथ' लामा लांद'आ एफा एनैया दंखासै दालां हयथ' गामिनि दालांफ्रा दंखासै बेफोरो दङ गतिके बेफोरखौ खालामनो दरखार दं आरो बेखौ आं खालामनो होननानै सेस्था लादों दिनै फैबाय थानाय समनि थाखाय फैगौ 5 बोसोरनि थाखाय नोंथांनि सिन्थाया बेनो जाबाय इर'सनखौ बोरै प्रटेक्ट खालामनो हायो दा जोङो दान्दिसे ब्रेक लानायनि सिगां दोङो ब्रेकनि उनाव जों फैफिननि जों दान्दिसे ब्रेक लादों फैफिनदों दा जों बे समाव सावरायगासिनो दङ गसाइगाव बियाबनि MLA आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFनि बिजाथि माजेन्द्र नार्जारि बिथांजों नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव इर'सनखौ फार्स्ट प्रायरिटि इस्यु होननानै नोंथाङा बिसायख'थियाव गेलेनो ओंखारदों आरो रायजो राजानो बेखौनो जबान होनो नागिरदों जे बे इर'सनखौ बोरै प्रटेक्ट खालामनो हायो बेनि बाथ्रा दा थांनाय बोसोराव 27 जानुवारि खालि जेनाखि BTR एकर्ड जाबाय BTR एकर्ड जानायनि उननिफ्राय रायजो राजाया बर' रायजो राजाया माने BTRनि जेनाखि बानबुंथि बेखौ गोबानानै थांनाय BTC इलेक्सनावबो बाहागो लादोंमोन आरो बेवहाय जों मोननो हादों जे प्रमद बर'नि दैदेननाय BTC सरकार आरो प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारनि जेनाखि पलिटिकेल पार्टि UPPL बिथांमोना नैबे बिसायख'थियावबो ओंखारदों नोंथांमोना माने मोन 17 MCLA आवथायदोंमोनब्लाबो नाथाय UPPL आरो BJPनि जौथ' जेनाखि सेस्था बेवहाय नोंथांमोना थाबथानो गोनां जादों दा फैबाय थानाय समाव महाजोताव नोंथांमोना बाहागो लाबाय BPFआ आरो UPPLआ दङ मित्रजोतनि गेजेरजों दा बेवहाय मित्रजोत आरो महाजोतनि मोनसे जुद्ध दा बे बेलायावहाय गसाइगावआव जेनाखि नुनो मोनदों बेवहाय मित्रजोतनिबो गोबांथार माने मददगिरिफोरा जुजिगासिनो दङ फैगौ बिसायख'थियाव नोंथांखौ फेजेननो थाखाय दा नोंथाङा बे जेनाखि प्रसेसटा नायबा महाजोतनि जेनाखि नाजानाय
बेनि बेलायाव मा बुंनो नागिरो? दा बिटिआर सक्तिखौथ' गोबां रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामाखै। जुदि एक्सेप्ट खालामोनब्ला जे दा इउपिपिएलआ बुरजाथार सिट मोननांगौ, हारसिङैनो सरकार गठन खालामनांगौमोन, खिन्थु दा सरकार गठन खालामनो हायाखै। बिथांमोनहा होनदोंमोन जे बिपिएफआ बेबारावनो सेस, खिन्थु दा बिटिसि इलेक्सनाव नुबाय जों बांसिन मोनबाय, 17टा सिट मोनदों, बिथांमोनहा 12टाल' मोनबाय। होमब्ला बेयावनो रायजो राजाफ्रा समर्थना सोरजों रासिन दं बेयावनो स्रा जायो। बेयावनो स्रा जों नुखाबाय। आरो दाबो बिथांमोनहा होनो जे एमएलए माने बिपिएफआ एमएलएखौ मोनले महाजुत दंब्लाबो बे गावसिनि महाजुराथ' गावसिनि जे एलायन्स बिजेपिजों एलायन्स गावसोर गासिबो देरहाजोबगोन। खिन्थु नुनो मोनो जे बिसोरनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिंआ गैया। आन्डारस्टेन्डिं दङमोनब्ला जेराव बिजेपि होदों बेयाव इउपिपिएलआबो केन्डिडेट दं। एकमात्र फानेरि समस्तियावल' जोंनि दैमारि बिश्वजित दैमारिनि जायगायावल'सो बिजेपि इउपिपिएल होआखै। बाखि सिटआवथ' बिजेपिबो दं इउपिपिएल दं। हजों जे सिटखौ बिजेपिनो हगारना होदोंमोन बे सिटआवबोथ' बिसोर गेलेदों। थारमाने बिसोरनि मित्रथाया एसे दा गुन अरनानै दं, जों बेखौ बुजियो। दा बे हिसाबै बिसोर माबोरै देरहानो नागिरदों, आंथ' सानो बेबाराव जोङो 12टा सिटआव जों बिपिएफआनो देरहाफिनगोन, देरहाजोबगोन। औ। ओमफ्राय बिटिआर सक्तिनि, मानोना बिटिआर सक्तियाव माखासे दफाफ्रा जों बर'फोरनि थाखाय गोजोनथाव नङा। बेफोरखौ रायजोफ्रा बुजिबाय। दिनै दा जुदि एक्सक्लुसन जुदि जायोब्ला, दिनै 600-700 गामि जुदि एक्सक्लुसन जायोब्ला, जों जे न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै दिनै आबसुआबो आन्दलन खालामबोदोंमोन, दिनै बर' हारिफ्रा आन्दलन खालामबोदोंमोन, राजा लामा जथेबोदोंमोन, अनेक माने जोंनि सेंग्राफ्रा हाग्राफ्राव थानानै 37 बोसोर गाहाम एनडिएफबिआ नांबोदोंमोन। खिन्थु दिनै दा पिस सक्तिनि गेजेरजों बिटिआर सक्तिनि गेजेरजों बिथांमोनहा मा खालामगोन, न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै राजा लामा जथेनायफ्रा दिनै मा नुनो मोन्दों, 600-700 गामिया जुदि दानख' जानांगौब्ला दरखास्तआथ' हयथ' 1500सो जाबाय माबा दानख'नांगौनि दरखास्तआ। बिनि बिथोराव सालिजारि नायनानै 600-700 जुदि गामि दानख' जायोब्ला डिभाइड बिटिआर 50-50सो जाहोमब्ला, बबाव डिभाइड आसाम 50-50, डिभाइड बिटिआर 50-50सो जानायनि लामायाव थांदों। दा जों जे मोनसे गेरेमसा हारि जानो नागिरदोंमोन आरो जोंनि जातिखौ मुलुगाव सिनायथि होनो नागिरदोंमोन, जोंहा जुदि हादरानो फिसा गोलैब्ला फुवारनालागै एसेल' सेबबोयोब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन, बे जोंहा साननांगौल' गैया दङ आरोखि। फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांनि बियाबाव, नोंथांनि समस्तियाव नोंथांनि प्रतिद्वन्दी हिसाबै नोंथाङा सोरखौ बुंनो नागिरो? प्रतिद्वन्दिथ' बे रोखोम जुजिनो हागोन बादि प्रतिद्वन्दिखौ आं दासिमबो नुवाखै। दा डाइरेक्ट ओरैनो मानसिफ्रा होनो इउपिपिएल आरो बिपिएफ, इउपिपिएल आरो बिपिएफ होननानै बुङो आरोखि। खिन्थु आं सानो इउपिपिएलआ आंनि खाथिसिमबो सहैनाय नङा। थांनाय बाराव बिसोरो 17,000 सामथिंल' मोनदों। आरो बेखौ आङो बोरैबा माने हिसाब खालामनानै बुंनाय बादि जादों, बेनो रज'दों। बिसोरो 17,000नि बारा भट मोननाय नङा होनना थांनाय बादि 5 बोसोर सिगाङाव एमएलए आरो केन्डिडेटआबो बिनोखामोन, समनाथ नार्जारियामोन। आं 17,000 सामथिंनि बारा भट मोननाय थिग थाक बेबादिनो 17,000 सामथिंल' मोनदों। मानोना बे समाव बर'फोरनि भटखौ नायोब्ला जों खम मोनदों आरो जोङो खम हिसाब लादों। खम हिसाब लानाबो बर'फोरनि भट मोननानै आदार्स भटखौ बिसोरो खम मोनगोनखौ जोंहा हिसाब दंखायो। बेबाराव हयथ' खुब बेसे बारा मोनब्लाबो 20-22 हाजारनि माथो बेसेबां मोननो। दिनै हयथ' माखासे बिजेपि थादेरनायखाय एसे प्लास जानो हागौ। गुबुन हारिफ्राथ' हयथ' माइनरिटि मानसिफ्राथ' होआ, साफा सानै रेजेक्टनि आलादा खोथा। गुबुन हारिफ्राबो होआ, मानोना बिसोरखौ दा मिथिबाय बिथोराव बिसोरनि गेजेरावहाय बिराद गन्दगल, गावजों गाव आन्डारस्टेन्डिं गैया। दिनै आबसुनि खोथाखौ इउपिपिएलआ खोनासङा, इउपिपिएलनि खोथाखौ एनडिएफबिआ गबिन्द ग्रुपने खोनासंलाया, बिजेपिनि खोथाखौ बिसोर लाया। सरकाराथ' ज' बानायदों, खिन्थु सिङाव गोबां बेले बेजे दं। जायनि थाखाय बिसोरनि जायफ्रा माल्टिपारियान हक बा बिसोरनि भटार्स, बिसोरनि बे रोखोमनि माबाखौ नुनानै, बेबादि बेले बेजेफोरखौ नुनानै
रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन होननानै अनेक होनगासिनो माने दं नोंथांनो नोंथाङा बेसेबां भटनि डिफारेन्स देरहागोन मोनना लादों आंथ' भटखौ दा सानै बेबारावहाय 90 90,000 थारमाने 50,000नि डिफारेन्सआव नोंथाङा देरहानायनि आसा दं औ नोंथांनो जोङो बेखिनि बुंनायनि थाखाय गोजोननाय होदों जोंहा गोबां सम गैया नोंथाङानो सम गैया नोंथाङा बे हर गेजेर समाव जोंनो सम होबाय आरो नोंथांनो जोङो रोजा रोजा साबायखर होबाय आरो नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव मोजाङैनो देरहाबोथों जों बेखौ मिजिं लाबाय आरो लोगोसेनो आसामनि जेनाखि सरकार जेनाखि फैबाय थानाय सरकार बेवहाय मोजाङैनो मैखोमैनो रल लाहैनो हाथों जों बेखौ मिजिं खालामनानै जोंनि बे इन्टारभिउखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय गोजोन्थों